सासे बर' आइजोआ हारसा हौवाजों जुलिनि उनाव जिउ फोजोबजादों। माब्लाबा बुथारजानाय, माब्लाबा जिनाहारि खालामजानाय जाथाया दिनैनिल' बाथ्रा नङा। गोबाव समनिफ्रायनो बोलि जानांदों बर'फ्रा। बिदिनो गुबुन हारिजों सासे बर' हिनजावा जिउ फोजोबजादों। मोनसे जाथायखौ नुबाय थायो लोगोफोर, बे जाथायानो जाहैबाय जोंनि बर' सिख्लाफोरा सोरबा बांगालानो जा, असमियानो जा, हाखायानो जा, बिसोरजों बबेबा बेरायनो थाङो, हस्टेलाव फरायो जमानो, रुम भारा लायो जमानो। दा बिसोरो फरायनो थाङो, बिमा बिफाखौ थगायो, उमुग आं हारसिं दोङो, उमुग आं गुवाहाटियाव आं बेरायबाय दोङो हारसिंनो। नाथाय नङा, बांगालजों हाखाजों बेरायनानै बहाबा बिसोरो बेफोरबायदिनो सोरनिबा बार्थडे, सोरनिबा पिकनिक जानो थाङो। ओमफ्राय थांनानै मा खालामो बिसोरो थोहैलाबायो। दा जेरैबायदि जों नुदों निउसाव, नै आं मैया ना दाख्लै मोनसे नुबावदों, बर' सिख्लाया माने बांगालजों मोजां मोनलायोमोननो, मोजां मोनलायनानै मा खालामदो बियो, बेरायनो थांदो बांगालजों, गावनि बयफ्रेन्डजों बेरायनो थांनानै एक्सिडेन्ट जानानै थैहैदों। साननानै नाय, जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा गुबुन हारिजों थानानै मानो गावनि देहाखौ, गावनि माबाखौ दान होनो थांगासिनो, गावनि लाइफखौ। गोबां मानसिया दुखु मोनाखै, कंग्रेसुलेसनसो जासिहरदों थैनायनि थाखाय। मानो होनबा बिनि मोजां मोननाया जाहैबाय गुबुन जाथि। जोंनि बर' हारिबा कंग्रेसुलेसन जासिनाय नङामोन, गोबां मानसिया दुखु मोनगौमोन। दा बे थैनायनि थाखाय मा खालामदो, कंग्रेसुलेसन जासिहरनानै मोनसे इम'जि मिनिनाय हरदों फेसबुकनि गेजेरजों। आं बेखौ माबायाव नुदों, निउसाव नुदों, बर'नि गिदिर गिदिर निउस चेनेलफोराव। बेल' नङा, बेखौल' बुंनो थाङा, गोबां मानसिखौ जों नुबोदों सोरबा गुबुन हारिजों बुथार जाजानाय, गोबां मानसिया मिनिदों, गोबां मानसिया कंग्रेसुलेसन जासिहरदों आरो थैबावथों बैफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंनानै। मोनसे बाथ्रा बुङैनि सिगाङावनो नैबे मोनसे क्लिपखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बेनि उनाव आङो मोननैसो बाथ्रा सावरायगोन। फैदोलाय अब्ला जोङो दान्दिसे बे भिडिअखौ, निउसखौ नायग्रोना लानोसै, मा जानायमोन जाथाया। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय, जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। थौदो आङो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, फैदो। बर' आइजोआ हारसा हौवाजों जुलिनि उनाव जिउ फोजोबजादों। माब्लाबा बुथारजानाय, माब्लाबा जिनाहारि खालामजानाय जाथाया दिनैनिल' बाथ्रा नङा। गोबाव समनिफ्रायनो बोलि जानांदों बर'फ्रा। बिदिनो गुबुन हारिजों सासे बर' हिनजावा जिउ फोजोबजादों। फिन खेबसे रायजोआव बर' आइजोआ हारसा हौवाजों जुलि जाना जिउ खहा जानांनाय जाथाय। बे दुखुनां बेखिनिनोसै भिडिअआ, नोंथांमोना निउसनि गेजेरजों नुखाबाय। भिडिअखौ हाजारसे शेयार खालामनो हो, गावनि बिदा फंबाय, गावनि बिनानाव बिब' गासिबो जे जाहाथे बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै एसे बुजिनानै लायो, गुबुन हारिजों थांनानै बोरै मार्डार खालामजायो, बोरै गावनि जिउखौ दाउ अमाफोरबायदि फोजोबना लागासिनो जोंनि बर' हारिफोरा, बुजि मोनथों। भिडिअखौ शेयार खालामना हो, लाइक खालामना हो, जायफोरा चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। लोगोफोर, रायजो राजा नोंथांमोन बेखौनो खावलायहरो जाहाथे बेफोरबायदि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गावनि गोसोखौ एसे रैखा खालामनो हानाय बायदि गासैनोबो शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ। बर' हारियानो मोजां साननानै ला, बर' हारियानो अननाय दोङो साननानै ला, गुबुन हारिखौ नायगिरनो नाङा आरोना। बेफोरबायदि दाउसिन दाउलाफोरबायदि बुथार जाजाहैनाङा, गुबुन हारिजों जुलि जानानै, गुबुन हारिजों बेरायहैनानै। दा एक्सिडेन्ट जानायाथ' बेलेग खोथा, बेयो खाफालनि लिरनाय लोगोआव खोथा। नाथाय जोंनि साननाया बेनो जे गुबुन हारिजों थांनानै दाउसिन दाउलाफोरबायदि बुथार जानो नाङा आरोना, गोदाव सोरावनो। नोंसोरथ' थैना थांगोन, जेबो बुजिनाय नङा। न'खरनि मानसिखौ साननानै नाय, गावनि बिमा बिफाखौ साननानै नाय। नोंनि थाखाय बिमा बिफाया मा ड्रिम्स लानानै फैदों, मा सिमां लानानै फैदों, बेखौ एसे साननानै नाय सिस्टारमोन। गावनिल' सानबा जाया, बिमा बिफाखौबो एसे सान। बिमा बिफानि अननाय, नोंखौ फेदेरनाय एसे बुजिनानै उन सिगां नायनानै खामानिखौ मावलांबाय थाबानो जाबाय। अके, गाज्रि मोनदोंबा कमेन्टआव राहरनो हागोन। आं माबाफोर मोनसे गोरोन्थि बुंदोंब्ला कमेन्टआव राहरनो हागोन। रावखौबो गाज्रि मोननायाव आङो गैया। नोंथांमोननि कमेन्टखौ आङो नायनानै रिप्लाय होनो नाजागोन। बेखिनिनोसै भिडिअआ। जायफोरा चेनेलाव गोदान बुंखाबाय, फिन खेब साबस्क्राइब खालाम बुंफिननाय जाबाय। बेखिनिनोसै। बे जाथायखौ नुनानै मानसिफोरा सोरबा दुखु मोनो, सोरबा मिनियो। आंथ' बुंनांगौ खोथा गैया, गासैबो मानसियानो मिनिखायो। लासिंसिंनि खोथा, गुबुन हारिजों थांनानै बुथार जादों, थैदों, बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंनानै फैयो। बिमा बिफायासो गाबगोन, गुबुनाथ' गाबा, गुबुना मिनिगोनसो। सोरजोंबा थांबा बुथारजाबा कंग्रेसुलेसनलै सिस्टारा थैबाय, जोबोद मोजां जाबाय, बैफोरबायदिसो मोनसे बाथ्रा बुंनानै फैयो। गुबुन हारिजों जानाय जाथायखौ नुयोब्ला। दे दिनैनि भिडिअआ बेखिनिनोसै, बाय बाय।